day, late at night, not okay. All I want, and I pray. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray. All I need are जोङो पुलिस बाजार खाथियावनो थाबाय लोगोफोर हटेला ओमफ्राय आङो दा हटेला माबायदि बेखौ एसे देखायनोसै दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो इदिनो लासै लासै एसे देखायगोन जोङो दा रुम थिक खालामबाय हाय लोगोफोर आं दिनै आं थानाय हटेलखौ एसे देखायनोसै ओमफ्राय जोंनि बे बेडरुम माने जों थानाय रुमखौ ओमफ्राय हनै आंना माने सासेया माने हासबेन्डआ माने लोगोफोरजों रायलायदों आरो गावनि आवगोलनि कलेजनि लोगोफोरजों बिसोर माने मालाबा बिदिनो ग्रुप रायलायो आरो ओमफ्राय बिदिनो आवगोलनि लोगोफोरजों रायलायबा जों हेप्पिबो जायो बिनि थाखायनो गासैजोंबो कन्टेक्ट थानांगौ ओमफ्राय दा बेखौ आं इगनर खालामबाय ओमफ्राय दा आंनि रुम देखायनायखौ आङो गोसो होनोसै नै ओरैजाय भिडिअ बिराद मोजां आरो ओमफ्राय ओरैजाय ग्राउन्डनि आरो लोगोफोर आं बेखौ गिफ्ट मोनबाय बाहाय This is a gift. This is a gift from this picture. लोगोफोर जों दा गोजौआव फैबाय ओमफ्राय जों थानाय हटेलानो जादों पेगासुस क्राउन आरो ओमफ्राय आङो दा एसे देखायनोसै माबायदि ओमफ्राय बे माने पुलिस बाजार खाथियावनो सोरबाफोर फैबाथाय थानो हागोन नैबेबायदि जों थानाय हटेला बाहेरानि भिउआ जोंनि फ्ल'रा नैबेबायदि नै ओरैबो दं माखासे ओमफ्राय ओरैजायना प्रिमियाम हेल' लोगोफोर वेलकाम टु माय रुम ओमफ्राय लोगोफोर आं दिनै थानायखौ देखायनोसै ओमफ्राय गैयैयाव जों बाव थानांगौ जादों नङाबा जों खमनिखौनो लागौमोन ओमफ्य बिराद मानसि आरो जों मोनलायासै ओमफ्राय दा आङो बे थानायखौनो देखायनोसै ओमफ्राय हटेलाथ' बिराद मोजां आरो क्लिन साफानो आरो ओमफ्राय दा नै नायदो नै बिराद मोजांनो ओमफ्राय नै ओरैजायहाय टिभि ओमफ्राय नैबावहाय जानो मानो थाखाय टेबोल होबाय आरो ओमफ्राय दा आं बेखौनो देखायनाय जाबाय ओमफ्राय ओमफ्राय बाथरुमखौ आं एसे देखायनोसै नै बाथरुमा नैबेलाय साफायानो क्लिनानो दा बेजों लोगोसे बिराद मोजां खोथा लोगोफोर आङो मोनसे गिफ्ट मोनदों आरो ना नै बेनोमोन रिपर्टनिफ्राय बख'बाय आङो ओमफ्राय ओरै फैलाय खाथियाव I love Shillong ओमफ्राय pegasuscrown.com बे हटेलनि नाम आरो पेगासुस क्राउना ओमफ्राय बेयो पल्टन बाजार खाथियावनो दङ पल्टन बाजारजों लायलांबाय सरि माने पुलिस बाजार शिलंनि पुलिस बाजार खाथियावनो दङ आरो ओमफ्राय दा आङो बेखौ अननानै माने बिसोर होबाय नालाय गिफ्ट एसे गिफ्ट मोनबाय आरो दा बेखौनो आङो एसे शेयार खालामबाय नोंथांमोनजों दा बेनोसै बाय